हाय लोगोफोर नै दिनैबो खावब्ला नुजाफैलायबाय आं नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय दायो नोंथांमोना नायलांबाय थादो आं मा बानायनो नागिरदों आं गिबियावनो खोन्थाग्रोखानोसै नैबे नालेंखर बिलाइजों आङो गांसे टफि बानायनाय बेयाव सान्दुं होथेग्रा गांसे टफि बानायनाय दायो आं टफिखौ माबोरै बानायो नालेंखर बिलाइजों बेखौ नायलांबाय थादो नोंथांमोना बानायनो रोङाबा आंनि भिडिअ नायलांबाय थादो आं देखायलांबाय थानोसै दायो आं नालेंखर बिलाइखौ दानसै नै बिनिखौ दानगोन आं एसे गोरलै दबखौ नायनानै नायलांबाय थादो लोगोफोर नायनानै सोलोंनोबो हागोन आंनि भिडिअनि गेजेरजों नै बिनि नालेंखर बिलाइखौ दानगोन आं लोगोफोर नै बिनिजोंनो बनायगोन बिनिखौ दानबाय आं लाबाय आं नै Này लोगोफोर बेखौ दायो सिंखावहरदो बेखौ गेजेरजों सिंखावदो आं दायो सिंखावनोसै बेखौ गोबा बानायदो सिंखावनानै आरो सिंखावनो हागोन गोबा बानाय मानोना गल बानायनांगौना बेखायनो बेखौ सिंखावना लादो गोबा बानाय बेखौ खर'नि जखा लादो लोगोफोर दायो खर'आ बेसेबां गिदिर गावबागाव खर'नि जखा खर'नि जखा लादो ग्रोबनो बांद्राय ग्रोब लानाङा एसे लुज ला गिबियाव नायफिनो एसे लुज जाबाय ओमफ्राय बिसिम अब्ला नैबे मोनसेखौ गारनोसै बेखौ गारबाय बेखौ गारनानै हास'आ नैबेनो जोंना जखाया बेनिफ्राय बेहालागै अब्ला नैबेखौ लाफानानै बिसिम बेयाव हास'दो नैबेयाव हास'नोसै मोननै नैबेयाव हास'ना गारदो मानोना बेखौ जइन खालामनो नांगोन बिथिं नैबे गान्थिनिफ्राय बे गान्थि मोनसे ग्रोबाव हास' थाखाय एसे जांख्ला हादो लोगोफोर नैबेयाव नै हाबाय आं दानिया राउन्ड बानायदो राउन्ड बानायनानै खादो लोगोफोर ओरै राउन्ड बानायथारनांगोन फेदेरनो हायाबा सैना लाबाबो हांखब खाबाय दा बेजों खादो आरो गोदोहाय नङाबा गान सुबाय थानायावनो गनो हागौ गोदोरा खादो टेम्प'आ आरो बेबायदि खादो गोरानो गोराखौनो लोगो नङाबा बगोन गोसोनानै गोरा खादो दायो हेबदो दायो एबार हेबदो राउन्ड नांगौ बेनिफ्राय लायो सिं सा सिं हेबदो लोगोफोर नै बेनिफ्राय लाबाय आं हेबलांदो सा सिं सा ओमफ्राय नैबेखौ सिंथिं दोन लोगोफोर ओरै हायोबा हेबबाव हेबोबा जाबाय आरो बायग्राव होनाङा लोगोफोर नैबे बिलाइखौ डिस्टार्ब जायो हेबनायाव जानजाग्रा बायग्राव होनाङा दायो नै आरो हेबबावदो नै साथिं लाबोदो सिंथिं लांदो सा सिं सा लांनानै नैबे मोनसेखौ बेयाव सोबाय जों एबार मोनसेखौ नैबे मोनसेयाव सोसिगोन बेयाव सा सिं सिङाव दोनदो गांखंखौ बिजौखौ सिङाव दोन आरो नैबेजों सा सिं सा बिदिनो लांबाय थादो लोगोफोर लांबाय थादो बिदिनो हेबलांबाय थादो दायो बेखौ गासिबो बोजाबजोबदो टाइटनो लोगोफोर बोख्रबजोबदो बेखौ बायगोन लोगोफोर थाल्ला मोजाङै बायबा गाज्रि जागोन
बुख्रुब जाबाय नै दायो लोगोफोर एबार ओरै बेलथायदो बेलथायनानै बेखौ मोनफा मोनफा सोहरबाय थादो बिथिं सोहरबाय थादो मोनफा मोनफा दायो बिथिं जाबाय एबार नै बिथिं हेबदो नै बेखौ हेबदो बेखौ बानायगोन जों दायो बेखौ नै बेखौ मोनब्रै मोनबासो ओरै लादो लोगोफोर ओरै लादो मोनब्रै मोनबा जिखुनु नों बेसेबां हमनो हायो जेरैखि जाबाबो जायो जेबो फर्मुला गैया लोगोफोर मोनथामला मोनब्रैला बिदि फर्मुला गैया दायो बेयाव हमदो मोनथाम गालांदो नै लोगोफोर बे मोनथामखौ गालां बे मोनथाम गालांनानै नैबे हमहैदो मोनसे बेखौ हेबखांबा बबे जागोन बे जाया लोगोफोर नैबेसो जागोन बेखौ हेबखांबा नैबे जागोन होमबा बेखौ हेबग्रोनोसै जों सा सिं सा सिं सा बिदि आरो बेखौ ओरै बेखौ हेबबाय जों मोनसे हेबखांबाय बेनि उनाव बेखौ हेबखांबायबा जों बिनि सिंनियाव नैबेखौ लासिगोन जों ओरै गिदिंलांबाय थांनो लोगोफोर ओरै एबार बेखौ हेबखांबायबा बे सिंनिखौ नैबेखौ हेबसै जों एबार नैबेखौ फिसा खालामदोंमोन एबार नैबेखौ खालामदो बेखौ जों सिं खालामदोंमोन लोगोफोर नैबेखौ दायो एबार नैबेखौ सिं खालामसै ओरै हेबबाय थादो हेबनो रोंनांगोन लोगोफोर दायो बेखौ जाहांबाय लोगोफोर बेखौ बोख्रबजोबबानो जासिगोन बेखौ बोख्रबजोबदो फारसेनिफ्राय ग्रोबनो बायग्रबगोन आरो बहाबा जिलांगोन मोजां थाल्ला बोख्रबलांबाय थादो बोख्रबलांदो आस्ते दायो लोगोफोर नै जाबाय दायो बेखौहाय हास'नानै ला एसे बेयाव सोहरनांगौ लोगोफोर नैबेयावहाय सोगोन नैबेफोरखौ एसे बिजौ हास'ना लादो बेफोरखौ हास'ना लाग्रोजोबदो लांजोब्बाय दायो फारसेनिफ्राय सोलांदो नैबेयावहाय ओरै सिदा गावबागाव खनायावहाय सोहरदो गावबागाव सिदा जाबाय नै लोगोफोर बेखौ दायो बे लाला बिजौखौ लानजायखौ हास'जोबदो समाननो फाइनालि नै लोगोफोर जाबाय जोंना टफिया बिथिंजाय अखाबो नांला अखाया नांगोन सान्दुङा नांनाय नङा नै लोगोफोर जाबाय सान्दुङा नांनाय नङा बेयाव बिराद मोजांखा दैज्लांनि थाखाय मोजां बापरे आरो नैबे मोनसे नै बेबो वाह जाबायथ' नै मोजां थान्दा मोनलाय माथो नै हमनो बा मोजां माला
माबोरै नुदों लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो एसेनोसै बाय लोगोफोर सोरबाफोर मोखां गोसोम जाजानो बायोबा बिदि बानायबानो जाबाय